অহাকালিৰ পৰা মুখ্যমন্ত্ৰীৰ আত্মনিৰ্ভৰ অসম Hello everyone, good evening to all. लोगोफोर आङो बेलासि समावहाय भिडिअखौ शुट खालामनाय जाबाय। बयनिसिमबो गोजोन बेलासिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। स' नैबे समावहाय आङो मोननैसो आपडेट्स लानानै फिन खेबसे आंनि चेनेलाव आङो फैफिनबावनाय जाबाय। जायफोरा इन्टारेस्ट मोनो निश्चय नोंथांमोना आपडेटखौ लालांनो हागोन। थ' मिथिखानाय आपडेट लेटलिबाबो आङो भिडिअखौ लानानै फैफिननाय जाबाय। थ' बिदिब्ला जागायलांदिनि। निश्चय मिथिखागौ आरो गोबांफ्रानो नेनानै दंखायोना PM किसान माब्ला हाबगोन। जोंहा 19 किस्तिया लेट जाबाय आरो हाबनो गोनांमोन गोबां बेकडेट जालांबायना फासयलांबाय थारिखआनो चेन्ज जाबाय थायो। दा जोङो 24 फेब्रुवारियाव जोङो हाबगोन होननानै मिथिनो मोन्दों, नाथाय बेसेबां सैथो दा हाबगोन ना हाबा जोंनो समासो खिन्थासिगोन। थ' जोङो नेनानै थानोसै बेसेबां हाबमारो ना। एबारावथ' माने गोबांफ्रानो मोननाय नङा जोङो बेबायदि मिथिनो मोन्दों ना, आरो गोबांफ्रानो बेबायदि दानजानाय थांबायबो जानो हागौ, नाथाय जोंनि आसामाव फ्राय मोनगोन बायदि ना। जियानो हक बिदिब्ला गुबुन मोनसे आपडेट्सआवहाय थांदिनि। निश्चय नोंथांमोना मिथिखादों टाइटेल बा थाम्बनेलावहाय होखानाय बायदि, आरो आङो इन्ट्र'आवबो होखादों जिथुनाखि मामाया फोसावनानै होलांदोंमोन ना। जोंहा बेबायदिनो 1 तारिखआवनो जानो गोनांमोन जायफोरा गोदानै रेजिस्टार खालामफिननाय ना, नाथाय दिनैसिमबो जायाखै। आरो जोङो मैया बेबायदिनो आरोबाव फिन खेब मामायाहाय फोसावनानै होफिनबावबाय थाबैनो एप्लाइ जाफिनसिगोन ना, जेरावनाखि जोंहा गोबांफ्रानो एप्लाइ खालामदोंमोन आरो बेबायदिनो इन्टारभिउफोरबो होदोंमोन। फार्स्टआवहाय मोननो हायाखै ना, आरो सेकेन्डआवहाय जोंहा चान्स दंबावो दा। थ' जायफोरा रेजिस्टार खालामनानै लादों थ' एप्लाइ खालामनो हागोन। बेबायदिनो 100 रां खरि दानदोंमोन ना CMAAA, थ' लन लानो हागोन साबसिडि ना। जाय जेराव इलिजिबोल जायो मोनगोन। बेबायदिनो अमानिफ्राय लानानै गोबांथार बुंबाय थायाबाबो जागोन मिथिखानाय। थ' 2 लाखनिफ्राय 5 लाखसिम, आरो जोङो बेबायदिनो माखासे हरफिननांगोन आरो माखासेखौथ' जोङो हरफिनखानाङा ना। थ' जोङो बयबो मिथिखानाय। थ' नायनोसै दासिमबो माने लिंकआ बेबायदि एक्टिभ जायाखै। आं ट्राइ खालामदोंमोन, माने दासिमबो जाथ'वाखै आरोना, नाथाय जागोन जेराव माने मामाया लाइभआवहाय होनानै होखाबाय। थ' बेबायदिनो जोङो आपडेट मोननो हाखादों। थ' थाबैनो लिंकआ एक्टिभ जानो थांगासिनो आरोना। थ' जायफोरा नेनानै दं एप्लाइ खालामनो हासिगोन। थ' लोगोफोर आङो बांद्राय गोलाव खालामनो सानाखै, बेसेखिनि आपडेट्सखौनो लानानै फैदोंमोन। मिथिखानाय आपडेट्स थेवबाबो आङो लेटलिबाबो भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय आरोना। बिदिब्ला लोगोफोर जायफोरा इन्टारेस्ट थानाय एप्लाइ खालामनो हासिगोन। नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन। बांद्राय गोलाव खालामनो सानाखै। गोजोन्थों, बाय। অহাকালিৰ পৰা মুখ্যমন্ত্ৰীৰ আত্মনিৰ্ভৰ অসম অভিযানৰ ৰেজিষ্ট্ৰেশ্যন বা পঞ্জীয়নৰ পিছত আবেদন পত্ৰৰ পৰ্টেল মুকলি কৰা হ'ব। প্ৰায় 1,60,000 যুৱক যুৱতীয়ে মুখ্যমন্ত্ৰীৰ আত্মনিৰ্ভৰ অসম অভিযানৰ বাবে আবেদন কৰিছিল। আপোনালোকে জানেই এই আঁচনিখনত ৰাজ্য চৰকাৰে 2 লাখ টকা আগবঢ়াই 2টা কিস্তিত, তাৰ 1 লাখ টকা ৰাজসাহায্য আৰু 1 লাখ টকা আমি চৰকাৰক 5 বছৰ পিছত সৰু একোটা ইনষ্টলমেণ্টত উভতাই দিব লাগে। অহাকালিৰে পৰা আবেদন পত্ৰৰ পৰ্টেল আমি মুকলি কৰি দিম। আপোনালোকে আবেদন কৰিব যাতে ছেপ্টেম্বৰ মাহৰ আগতে আমি চিলেকশ্যনৰ প্ৰক্ৰিয়া সমাপন কৰিব পাৰোঁ।